Hi everyone, welcome back to my channel. गासिखौबो आं चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै जों मोनसे गेम गेलेनो नागिरदों आरोना। मा गेम नायलांबाय थादों लोगोफोरा। दिनै हस्टेलनि गथ'फोरखौ दिनै एसे गेम गेलेनो नागिरदों आरोना बन्द'नि। नायलांबाय थादो होमबा खोन्थालांबाय थागोन मा गेम। Yes! Come on, let's go! नै नायलांबाय था लोगोफोरा नै पुरा रेडि जागासिनो सुगासिनो बेलुन सुग्रा फैबावदों लावगि बा लावगि बिउटिफुल थार जोंना सिख्लाफ्रा सानै सुफै Oke, ready deh. Ang rules ko bugasino. Niyaw दै dङ, बेयाव दै दङ. Eting botol dङ, बेलुन दङ. फार्स्टआव मा खालामगोन नोंसोरना खोनासं सासे ओरै खारगोन सासेया खनसे बे दै बथल सोगोन बिथिं ओमफ्राय जायनिया थाब बुंगोन बिसोरो थांनानै जेसेबां हायो बेलुनखौ सिफ्रुनांगोन मिथिबाय ओमफ्राय जाय जेसेबां बेलुन सिफ्रुनो हायो थाब समावनो बिसोर देरहागोन मिथिबाय बुंखांबा रेडि बुजिदोंना बुजियाखै बुजिबायसै ना নাই পানীটো বটলত ভৰাব লাগিব একবাৰ মাত্ৰ তাৰপিছত বেলুনটো ফুটাব লাগিব কিমান পাৰে আৰু নকৰ লগত নহয় नै মাবাতে নङा দেই आसुगुरथ' नङा दे ओरै बुनानै सिफ्रुनांगोन मिथिबाय सिफ्रुनांगोन खासेयाव खनसे रटेट जाबाय थागोन गावबा गाव रेडि हा 1 2 3 होनबाथाय स्टार्ट खालामबानो जाबाय रेडि 1 2 3 स्टार्ट Come on. Yes. Come on. Yes. Yes, come on. Come on. Yes, come on. Joldi, नै टिमा बुंसिगोन समब्रा समब्रि नङा Come on. Yes. Come on. Yes, जाथारसिगोन आरो सिबाव जाबाय नोंसिना फुल जाबाय सिफ्रुदा बिलुदा जेसेबां र सासे टिमनिफ्राय सासे दे नोंसिना बुङाखै बुंबाय सिफ्रुदो सासे टिमनिफ्राय सासे थाब दे गावबा गाव नङालाय बिदि नङा नोंसिनि टिमा सासे दे लाइन जल्दि कम्पिटिसना बिदि जायो नामा कम्पिटिसना बिदि नङा जायासै नोंसिना जल्दि नोंसोर नेनाङा बेलेगखौ नेनाङा नै सिफ्रा मिथिजा जायासै नोंसोरनिया जायासै र नैबे बथला बुंग्रोदो मिथिबाय बेनिफ्राय बे बुङाखैमोन दा नोंसोरो सासे फैनानैसो सिफ्रुनांगौमोन लाइन बाय लाइन दै सोनाय बायदि बुजि मोनासै बिसोरो अके जोङो खेलाखौ रिजिउम खालामफिनसै जोंना एसे मिस्टेक जादोंमोन अके बेलुन सिफ्रुनायखौ जों स्टार्ट खालामफिनसै रेडि ना नायग्राफोर रेडि अके दे रेडि 1 2 3 yes speed जाबाय
Sprudel. Sini aja sepuluh jam dah ke? Nggak apa? Ini. Nggak pada busi kena mana saya kira ke? Video naik mana mesti pengen dah. Dah masih dah. Baik ke sini orang. Ini berkhar benang kan? Sasila. Kalian jangan nasi korban sampai pas time kalian kayaknya. Si mama jang mama pince nih ri sase try pindah gitu. Jangan berkhar nanti misira. Sasila fai nani sepuluh. Dah. Sungai saya ke mesti teknal lah. Jangan. Ready deh. Ready. Askur tuh gaya deh. Askur tuh gaya. Ready, 1, 2, 3. Coba. Ini tidak rapat dia. Masuk kusi dong nama. Di mana ini? Kusi dong ah? Oh, Mana hippian dong ah mana? Oke, surprise sama dengar. Surprise. Oke. Ready. 1. Ekilo kita. Ready. 1, 2, 3. Mabaya berkere Praisa. Neng sini mabaya kere metia. Nei. Prais ke nang gena. Itu mungkin dirana partia. Dirana partia. Dirai ya lah. Dirai partia. Nah, jangan party ni. Dah. Lang video. Alena Aisyah. Pakai kop. Okay. So some fun time with our kids. Sampai. Ma pwede mo kayo sa kilinan ni? Macam. Argili mo kon? Ha? Argili mo kon na ma? Okay, hagan nung mami di ba? Argili ba? Halag siya na na. Okay.